Malah mesti naik juga di sini. Ada lokalnya lebih men. Sama ini lu tanda senda. जोंनि다 그거 보내야. 이거샤. Lala. 왜요 그거 보내야 돼 주니야. 왜 이거 장가. दा जोङो ओइ हाजो नुहुरनायाव थांगोन उनथिंनि नुहुरनायफोरा जोंनि लोगो बिसोरबो फैगासिनो दं उनाव लासै लासै दा जोङो थांगासिनो आइ हाजोआव थांगोन जों बेसेबा गोजान दंबावो मथा मथि 3 घन्टासो लागोन जोङो जेराव थांगोन बेयाव वाटारफल दं वाटारफलाव जोङो नायनो दिनै मोनगोन ना मोनैया दाथ' टाइमा मथा मथि 11 जासिगोन 11 12 13 जों मथा मथि 1टासोनि उनावसो जों मोनहैगोन थेवबो जों नाजानि हायोबा जोङो थांगोन 와, 저기 당근나? लगाओ हाब हाब सिङाव हाब दा जों नैथिंजाय हाग्रा बारिजा जोङो बारस'लांखानोसै जों एसे सर्टकाट जानायनि माने जोङो बेयाव थाला जोङो आगोलाव वाटारफल दं बेयाव थांगोन नायनो जों दिनै मोनहैगोन ना मोनहैया 3 घन्टा थाबायनायाबो मामुलि नङा जों दासो आधा घन्टासो थाबायखांबाय आरो 2-2.5 घन्टा जों थाबायबावनांगौ जोङो थांबाय थानि हाग्रा सिं सिं नैथिंजाय दै फैनाय लामा दङ माने दैलाङाव दै फैयो जा दा मेसें नालाय दाबो दैलाङा थेवबो एसे दा दै खम खायो जा दा दै फैयाखै नै साइडजा बिराद हाग्रा गोजा नै खालि नै जा एसेल' लामा दङ दै फैनाय लामा जोङो दा थांबाय थानि दा जों हाग्रा सिं सिं थांगासिनो दं नै लामाया बिथिं थाङो जोङो बिराद हाग्रा बारि थांगासिनो जों दैमाखौ बारस'बोदो दा Kira kamu jadi? bro Turu kalau ber. जोङो दा 1 घन्टा थाबायबाय आरो जोङो 1.5 घन्टासो थाबायबावनांगोन अब्लासो जोङो वाटारफलाव मोनहैगोन दैमाफोरानो बिराद साफा जाबाय भिउआ फैनानै एसे आगोलाव खर'आव जोङो बहुद थाबायबाय जोंनि साइडथिं नै बे हाजो दं Sudah nama? Boleh kena malai?
हाब्रा हाबनानै थांदो गुमै नों लानाय बेनिफ्राय जोङो बैथिं थांगोन बै नुहुरनाया बैथिं थानाया जोङो बहुत गोजान दंबावो दा जोङो थांबाय थानि नोंथांमोना नायबाय था भिउआ माबोरै भिउआथ' बिराद मोजां जाफैबाय फैनानै आगोलाव जों दा बहुत गोजौआव दङ बैथिंजा हाजो दं गोजौआव बैथिं हाजो गोजा बेफोरो दा जोङो थांबावनि आगोलाव Ya. दा जोङो हाजो सायाव गाखोलांगोन जों दा हाजो गाखोलांगासिनो दं बिथिंनो बेसेबांबा गोजौ दाथ' जायगाखौ सिनायाखै दिनैसो फार्स्ट टाइम फैदो थेवबो जों थांबाय थानि anjar गोजौ जायगाया wah आथिं रायजोब्बाय हाजो थांनि हाजो सा सा हाग्रा सिं सिं थांबाय थानि दा जों मोनसिगोन जों दा बेसेबां हाग्रा गेजेराव दंफायो एसे आगोलाव जों मोनसिगोन वाटारफलखौ माने इयाव जों एसे मानसिफोरनि माथो खोनादो जों दा नायनि नंगौना नङा आंबो माने ओरैनो जास्टल' खालामदो बेयो माने मानसिफोरा थानायखाय माने आङो नंगौ बायदि मोनदों आरो ना इयाव माने जों बहुत गोजान फैबाय नालाय आरो बहुत गोजौ गाखोबाय जोङो बिराद खाथिखायसो दैमा दङ दैमा सेर सेर थायगासिनो जोङो थाबायनानै हाजोसा हाग्रा बारिखै दा एसे अखाबो हाहांदो माने जों भिडिअ लानो हागोन ना हाया जों अखा हायोबाथाय भिडिअ लानो हानाय नङा मानोना जों जेबो लाफायाखै लामायानो बिराद हाग्रा थ' दा बिदिबा जोङो सानैसो लोगो मोनबाय बिराद हाग्रा सिंखै थांगोन जों दा दादा एमान दुरासे आरो एमान दुरासे पौने ना केमान lagi bang naik unta tunggu angkel lah dia enggak बेयाव दंफांफोरखौ हाना दोनजोबदो माने लामा मोनगोन नामा बेसे गोजान आरो
दै बायदों होननाय लोगोफोरा होगासिनो दं जोङो सानैसो बेलेगनि लोगो मोनबाय आरोबाव थांफेरखानाय आरो दा 2 घन्टानि सायाव लाबावगोननो जों दा 2 घन्टा खामानि मोनलांनाय ग्रुपा एटायाव जों मोनहैगोन मथा-मथि जों 2टासो मोनहैगोन बिराद गोजौ माने जायगाया थांथावानो जाया जों मबाइलखौ बेगाव सोना लानोसै बेयाव मानो होनोबा मबाइल लानो हानाय नङा सिनांजोबगोन गोथौबो जायगाया एसे बेनिखायनो जों दा बेनिफ्रायनो जों भिडिअखौ वाटारफलाव जोङो नोंथांमोननो दिन्थिसिगोन नायबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जों Theo cái mùa mới nè माने खुवा खुनाय बायदि जाबोखायोलै बुस्थुआ मार बारनाङो खाथियाव थांबा देन्जार सिउ सिउ बारनाङो जोंहा ब्र'फोरा फैदो निहोर बायदि सिरि सिरिलै थांनोसै जों बे मोनसेया गोजौनि बियो मोजांसिन गाहायनिस्राय आरो एसे गोजौसिनबो जोङो दा बे गोजौआव फैदों नोंथांमोनहा नायबाय था माबोरै नुयो भिउखौ नाथाय भिडिअआ गोलाव जानाय नङा दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिख्रुइ सिगांसिन मोननाय बादि